गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे गोदान सोलोंथायारि नायथुनाव दिनैनि नैबे नायथुनाव जों जाय आयदाखौ सावरायनो लादों बे जाहैबाय इंराजि रावखान्थिनि नेरेशनाव रिपर्टिं वर्बनि सोलायनाय। फैदो अब्ला जोङो थाखोखौ जागायदोनि। नेरेशनालाय मा आरो बेयो मोनबेसे रोखोमनि बेनि बागै जोङो बेनि सिगांनि मोननै नायथुनाव जों सावरायबाय। जुदि फरायसाफोरा दासिमबो बे मोननै नायथुनखौ नायाखै अब्ला जोंनि नैबे चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायहोनो हायो। अब्ला दानिया फैफिनदो। जों आगोल सावरायबायदि नेरेशना मोननै रोखोमनि, मोनसेया जाबाय डाइरेक्ट स्पीच आरो गुबुन मोनसेया जाबाय इनडाइरेक्ट स्पीच। डाइरेक्ट स्पीचखौ जोङो डाइरेक्ट नेरेशन होननानैबो बुङो आरो इनडाइरेक्ट स्पीचखौ जोङो इनडाइरेक्ट नेरेशन होननानैबो बुङो। जेब्ला जोङो डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट स्पीचसिम जों जेब्ला बाथ्राखौ सोलायो अब्ला जोंनिया रिपर्टिं भार्बफोरा मा जायो, माब्लाबा बे सोलायो। दानिया बे रिपर्टिं भार्बआ माबायदि सोलायो जों बेखौ दिनै सावरायगोन। नाथाय बेनि आगोल जोङो रिपर्टिं भार्बआ सोरखौ बुङो जों बेखौ मोनसे बिदिन्थिजों सिनायग्रोगोन। अब्ला दानिया नायदो, आङो डाइरेक्ट स्पीचनि मोनसे बिदिन्थि लादों आरो बे बिदिन्थिया जाहैबाय प्रबिन सेइज टु मी, इनभार्टेड कमानि गेजेराव आई एम अ स्टुडेन्ट। दानिया गिबियावनो सिनायग्रोनि जोङो रिपर्टिं भार्बआ बबेयाव थायो। प्रबिन सेइज टु मी बेयाव कमा दोङो, नैबे जागायनायनिफ्राय नैबे कमासिम जों बेखौ रिपर्टिं क्लज होननानै बुङो नेरेशनाव। आरो बे रिपर्टिं क्लजआव थानाय नैबे भार्बखौनो जों मा होननानै बुङो, रिपर्टिं भार्ब होननानै बुङो। अके, बेनि अनगायैबो नैबे इनभार्टेड कमा बा कोटेशन मार्कनि गेजेराव थानाय नैबे सेन्टेन्सखौ बाथ्राखौ जोङो रिपर्टेड स्पीच होननानै बुङो। अके, दानिया नाय, जेब्ला जों डाइरेक्ट स्पीचनिफ्राय इनडाइरेक्ट स्पीचसिम जों कन्भार्ट खालामो अब्ला नैबे इनभार्टेड कमानि सिङाव थानाय बाथ्रानि सायाव सोनारनानै रिपर्टिं भार्बआ जोंना इनडाइरेक्ट नेरेशनाव बे सोलायहोयो। नैबे इनभार्टेड कमानि सिङाव सरासनस्रायै जोंना मोनब्रै रोखोमनि सेन्टेन्सफोर बा बाथ्राफोर बे थानो हायो। गिबि नाम्बार वानआ जाहैबाय एसारेटिव सेन्टेन्स थानो हायो, नैथियाव बेयो इन्टारोगेटिव सेन्टेन्स थानो हायो, थामथियाव बेयो इम्पारेटिव सेन्टेन्स जानो हायो, बा ब्रैथियाव बेयो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स जानो हायो। बे मोनब्रैनि जायखिजाया मोनसे जों सेन्टेन्सखौ नैबे इनभार्टेड कमानि सिङाव जों मोनगोन। अके, दानिया मोनसे खोथाखौ फरायसाफोरनो आं फोरमायनो नागिरबावदों। जोङो नैबेवहाय मोनसे रिपर्टिं भार्ब जों नुनो मोनदों, बेवहाय दोङो से दोङो जोंनिया। अके, नाथाय माब्लाबा बेवहाय जोंना सेइं टुबो थानो हायो। जुदि सेइं टु जानो गोनांब्ला नैबेयाव इज नांगोन, अब्लानिया मा जागोन, प्रबिन इज सेइं टु जागोन। आरो माब्लाबा बेयो से बा सेइं टु थायालाबासिनो बे माब्लाबा मा थानो हायो जोंना, बेयो से टु थानो हायो। अके, अब्ला दानिया दायो से आरो सेइं टु बेयो जोंना प्रेजेन्ट, गिबिखौ जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिटआव थानाय होननानै बुङो, नैथिखौ जों कन्टिनिउआस प्रेजेन्ट कन्टिनिउआसआव थानाय होननानै बुंगोन, आरो थामथिया जाबाय जोंना बेयो सिम्पल पास्टआव थानाय होननानै बुङो। अके, अब्ला बेखिनिखौ जों मोनथिखांबाय। दानिया फैदो जोङो नैबे रिपर्टिं भार्बफोरा इनडाइरेक्ट नेरेशनाव माबोरैहाय नैबेयाव थानाय बाथ्रानि सायाव सोनारनानै बे सोलायहोयो बेखौ जोङो दानिया फरायसंदोनि। अब्ला नायदो, आङो बेबायदि मोनसे टेबोल बानायबाय, बेवहाय लिरबाय जों सेन्टेन्स, डाइरेक्ट स्पीचआव थानाय रिपर्टिं भार्बखौ जों नैबेवहाय लिरलांगोन आरो बे रिपर्टिं भार्बफोरा जोंना नैबेयाव इनडाइरेक्ट स्पीचआव माबायदिहाय सोलायहोगोन बे सोलायनाय भार्बखौ जोङो बेवहाय लिरगोन। अके, आं एसे आगोल बुंदोंमोन दि इनभार्टेड कमानि सिङाव जोंना मोनब्रै रोखोमनि सेन्टेन्सफोर थानो हायो आरो बे मोनब्रै रोखोमनि सेन्टेन्सखौ जोङो नैबेवहाय लिरलांगोन जों। अब्ला गिबि नाम्बार वानखौ लिरनोसै जों। गिबि नाम्बार वानआ जाबाय एसारेटिव सेन्टेन्स, नैथिखौ जों लिरगोन बेवहाय इन्टारोगेटिव सेन्टेन्स, थामथिखौ लिरबाय इम्पारेटिव सेन्टेन्स आरो ब्रैथियाव लिरबाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स। रिपर्टिं भार्बफोरखौ जों बेवहाय लिरलांगोन। अब्ला नायदो, आं बेवहाय डाइरेक्ट स्पीचआव थानाय रिपर्टिं भार्बफोरखौ गासैखौबो आं बेवहाय लिरनानै लाजोबग्रोबाय। दानिया फैदो, जुदि जोंना इनभार्टेड कमानि सिङाव थानाय सेन्टेन्सआ जुदि एसारेटिभ जायो अब्लानिया नै बेवहाय थानाय रिपर्टिं भार्बआ जुदि बे से टु जायो अब्ला बे जागोन टेल जाहैगोन। नै नाम्बाराव जुदि बेवहाय सेइं टु थायो अब्ला इनडाइरेक्ट स्पीचआव जोंना रिपर्टिं भार्बआ जाहैगोन टेलिं जाहैगोन। बेवहाय जिहेतु जोंना आईएनजि दङ बेखायनो नै टेलजों जोङो आईएनजि फजब्लानो बेयो जोंनिया जाहैगोन। दानिया नुनो मोनदों नै सेइं टु दङ, बेयो पास्टआव दङ, बेखायनो टेलनि पास्टखौ जोङो बेवहाय लिरबानो जागोन। अब्ला जागोन जोंनिया बेयो टल जाहैगोन। दानिया नैथियाव फैदो, जुदि इनभार्टेड कमानि सिङाव थानाय सेन्टेन्सआ इन्टारोगेटिभ सेन्टेन्स जायो, थामहिनबा सोंथि सोंग्रा सेन्टेन्स जायो, अब्लानिया जोंना सेइं टु आरो से टुआ एबायदिहाय सोलायगोन। आं से नाम्बाराव लिरनोसै, बे जागोन आस्क नङाब्ला एनक्वायर अफ जागोन। आं नै नाम्बाराव लिरगोन, जुदि बे सेइं टु थायो अब्ला बे जागोन जोंना आस्किं बा बे जागोन एनक्वायरिं अफ जागोन। जुदि से टु थायो अब्ला आस्क्ड जागोन,
बा बेयो मा जागोन enquired of जागोन अब्ला आं खनसे बुंबोबाय जुदि इंटरगेटिव सेंटेंसआ इनवर्टेड कमानि सिङाव थायो बेनि उनाव रिपोर्टिं वर्बआ जुदि say to जायो अब्ला ask नङाबा enquire of जायखिजाया मोननैनि मोनसेखौ जोङो फज'नो हागोन बेनि उनाव saying to जुदि थायो asking नङाब्ला enquiring of जागोन आरो say to थायोब्ला बेयो asked बा enquired of जागोन दानिया थामथियाव जुदि इनवर्टेड कमानि सिङाव थानाय सेंटेंसआ इम्पेरेटिव सेंटेंस जायो माबा मोनसे बिथोन होनाय बिथोनारि बाथ्रा जायोब्ला जोंनिया नैबे रिपोर्टिं वर्बआ माबायदि सोलायगोन आं बेवहाय लिरगोन जों बेखौ मोनसे एक्रोनिमजों गोसोआव लाखिनो नांगोन बे जाबाय मा लिखो ROBAAAWSP बेखौ रबा SP होननानै जों गोसोआव लाखिबाय आर'नो जागोन जोंनिया रिक्वेस्ट जागोन O जागोन अर्डार जागोन B आव जागोन बेग जागोन A आव एडवाइस जागोन A आव अगेन मा जागोन एड्रेस जागोन आरो माब्लाबा बेयो आस्क जानो हायो बे मोनसेखौ एसे स्टार मार्क होदाङो आस्क माब्लाबा जानो हायो W आव विश जागोन S आव सजेस्ट जागोन आरो बेयाव P आव प्रपोज जागोन अके अब्ला नायदो बेखौ जों 1 नाम्बार होननानै होबाय दाना 2 नाम्बार जुदि saying to थायोब्ला जों मा खालामगोन नैबेजों ING फज'बानो जाबाय थ' 2 नाम्बारखौ आं लिरदों अब्ला saying to थायोब्ला बेबायदिहाय जों सोलायनो नांगोन जुदि बे say to जायोब्ला रिपोर्टिं वर्बआ जुदि say to जायोब्ला जों बेफोरखौ गासैखौबो पास्टआव लिरनानै होगोन अके दानिया फैदो जोङो नैबे जोबथा एक्सक्लेमेटरि सेंटेंसआ जुदि इनवर्टेड कमानि सिङाव थायो अब्ला नैबेयाव थानाय रिपोर्टिं वर्बफोरा माबायदि सोलायगोन अब्ला नायदो say to जुदि थायोब्ला जों बेवहायबो मोनसे एक्रोनिमखौ गोसोआव लाखिनो हायो ECCPBW E माने जाबाय एक्सक्लेम C माने जाहैबाय क्राई नेक्स्टआव दङ कन्फेस अगेन C माने कन्फेस नेक्स्ट P माने जाबाय जोंना प्रे आरज गाबनाय B माने जाबाय जोंना ब्लेस जागोन आरो W माने जाबाय जोंना विश ओके जुदि say to थायोब्ला दा saying to थायोब्ला जों बेवहाय ING लगायबानो जागोन ओके दानिया जुदि बेवहाय say to थायो अब्ला बेखौ जोङो पास्टआव लिरगोन अब्ला लिरनो हायो जोङो exclaimed खालामनाय ना अब्ला नायदो फरायसाफोर जों नुनो मोनबाय बेबायदिहाय एक्सक्लेमेटरि सेंटेंस जायोबा रिपोर्टिं वर्बआ say to बा saying to बा say to थायोब्ला बेबायदिहाय जोङो सोलायनो हागोन अब्ला जोङो दिनैनि नैबे थाखोआव बुजि मोनबाय जे डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट जों स्पीचआव जेब्ला बाथ्राखौ कन्वर्ट बानायो अब्ला जों माबोरैहाय रिपोर्टिं वर्बखौ सोलायनो नांगौ दिनै जों मोनथिबाय थ' बेनि उनाव जोङो खायसे बिदिन्थिफोरजों जोङो बेफोर गासैबो सेन्टेन्सफोरनि थाखाय जोङो मोनफा मोनफा भिडिअ लानानै फैगोन अब्ला गासैखौबो उनाव लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेबां फोजोबबाय गोजोन्थों